दुब्लियावसो दंफैयो दायो ना हमगासिनो आरोना मानसिफोरा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम बिदिनो साबसक्राइब खालामबानो जाबाय बिदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय ना हमगासिनो आरोना ना हमगासिनो नै ना हमग्राफ्रा नाय बहुद दं आरोना ना हमगासिनो आरोना ना हमगासिनो आरोना नै Mahindra 555 ना हमगासिनो आरोना मानसिफोर नै ना हमगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम बिदिनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिदिनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय दायो आं दा नागासबायाव दंफैयो नै सिख्लाफोरा आयं आदै आमाइमोन ना हमगासिनो आरोना Sasun falke sa ayo hapro maman ka nang lai hapro maman ka ha namun ka nang lai namun ba danger na हमगासिनो आरोना बন্ধुफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय सापर्ट होदो बिदिनो साबस्क्राइब खालामना ओमफ्राय बेल' भिडिअ नङा बेलेग बिदिनो आलदा भिडिअ लाबोबाय थागोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट होबाय थाबानो जाबाय Hidang ormas lagi. Itu ada biaya mah? Hah? Bisa ya. Makan kita. Balik. Dimas. Iya mas.
Dengar na हमदों आरो ना नै लोगोफोर ट्रेक्टर एवगासिनो दं Balik Paisina Paisina Dangor paisi Mas tuh Buria Na मोनसोदों आरो ना बन्धुफोर nhiều này ấy Paisi Balik na Ey Buria Gimana Sengmas Buria Paisi Enggak Bisa enggak Buria Amai nai na Buria माथो जागोन मिस्टार बुरिया जागोन दे एवबाय थादों आरो ना एवबाय थादों नोंथांमोना सापर्ट होबाय थाब्रा भाइमोन माथो भाइबो सापर्ट खालामा नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबासो आंबो भिडिअ हगारबाय थानो माने जस जागोन आरो ना नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामबाय थालाय आंबो बेलेग भिडिअ लाबाय थागोन बेल' भिडिअ नङा बहुत बिदिनो डेन्जार मोजां भिडिअ लाबाय थागोन आरो ना आङो Nyondongman, bikin dia sini. Mana? Iya deh. Ding hebat ya. Naik noh. ओरैबायदि ना हमदों आरो ना मानसिफोरा Ini pakai. Nuh, nanga. Hah? Ini nimna ke nina. Buk boleh. Buria nama luar dengar. Berada di Jerman sih om dengar nana nih. Mana nua? Masih baru. Di mana kena nana yang le? Hah?
살티안 온누아 아마요 살티안 온누아 네네네 나 그거 사면 돼 하령 상내 디요